दिनैनि दिनखौ दिनै बारग' एनडिबिआ बुंनो बाध्य जादों आरो जों ओरैनो बुङाखै जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय जोंनि जि मोनसे गोथार सिमां एकर्ड डे फालिनाय आरो बे एकर्ड डे फालिनायाव दिनै जों बयबो बाहागो लादों बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन हाबाफारिजों बेखौ सेलिब्रेट खालामदों आरो HelloSbvlog नि नायगिरि नोंथांमोन आरो फिन खनसे HelloSbvlog चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय गोबां बुंनो गोनां खोथा दङ दासान्दि माखासे आपडेट्स फैनाय खोथाफोरखौहाय लानानै दिनै फंनैसो बुंनो होननानै सानदों बिटिआर गोजोन गोरोबथानि थाखाय जिहेतु माखासे सेलिब्रेशन सोलिगासिनो दङ मैयानिफ्रायहाय एन्ड ABSUनिफ्रायहाय गोबां रेलि बायदिसिना ज'है सेन्ट्रेल एबसुनिफ्राय लानायखौ नुनो मोनदों बिटिआर गोजोन गोरोबथानि जि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव सुक्ति खालामनाय समाव गासै जिखिनि दैदेनगिरिफोर दङमोन एबसुनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' आरो एनडिबिनि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो लोगोसेनो जि जोंहा सावरायग्रा फेरेंगा बिथांमोन दङमोन आरो रन्जन दैमारि हानजानि जायफोर दैदेनगिरि दङ लोगोसे UBPOनि जायफोर दैदेनगिरि दङ बयखौबो जों हांख्रायनानै दिनै जोङो सानसेनि हाबाफारि लादों बे समाव रेलि सोलिगासिनो दङ आरो दसे समनि उनाव गेवलां सावराय मेल बा सुक्तिनि बेसेबां दफाफोरा मावफुंजाखो आरो मा दफाफोरा दिनै मावफुंजानायनि प्रसेसआव दङ बिनि सायाव रायजो राजानो जोङो गुवारै आरो गोथौयै मिथिहोगोन बे एकर्ड डेनि गिबियावनो आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिपेन बर' मानगोनां आफादगिरि बिथांजों लोगोसे डेपुटि चिफ गबिन्द आरो लरेन्स इस्लारि सारमोन गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों आरो फरायसाफोरखौबो रेलियावहाय बाहागो लाफानायखौ नुदों आरो बिदिनो दाब दाब जायगायावहाय बिटिआर सेलिब्रेशन खालामनायखौ नुनो मोनदों आरो बिथांमोना माखासे बाइट्सनि गेजेरजों मानगोनां CM प्रमद बर' बिथाङाबो फंनैसो खोथा बुंदों आरो बेनि फारसे दुखु फोरमायनायबो नुनो मोनदों जोंहा बारग' एक्स एनडिबि बिथांमोना डिआर नाब्ला सारनि जिहेतु रिलिज जानांगौनि माखासे धरना होनायखौबो जों नुनो मोनदों आरो बेलाफारसेथिं दिनैनि नैबे बिटिआर जितु सेलिब्रेशन खालामनाय जितु सान 27 जानुवारियावहाय दुखुनांथाव जाथायबो जालांदोंमोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि सारा गावनि बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों स' मा एक्चुअलि जाहोना बेलाफारसेथिं बिथांमोना फोसावदिंबाय थानायखौ नुनो मोनदों आरो सेलिब्रेशन खालामनायखौ बोसोरफ्रामबो जों नुनो मोनगासिनो दङ नाथाय एक्चुअलि सेलिब्रेशन खालामनायजोंल' दिनै गोजोना फैमारदों नामा बेफोरखौ एसे गुवारै सावरायलांगोन नैबेनि सिगां नोंथांमोननो मा बुंनायमोन मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर सेलिब्रेशनखौ लानानै आरो बेनि रिप्लाइखौहाय आङो होनो गोनां दङ गोबां होननानै सानाखै बेनि रिप्लाइखौहाय बारग' एक्स एनडिबि बिथांमोना रोखा मोजाङै फोरमायलांदों नोंथांमोना बेखौ धैर्य लानानैहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबोब्ला खोथाफोरखौ बुजिना मोनगोन आरो निश्चय सानफिननो गोनां बाथ्रा जे माबायदिहाय लानानै दिनै एबसुआ इमारजेन्सि मानि थाखाय एथ'ग्राब इमारजेन्सि जुदि सुक्तिया ओरैबायदि माने माखासे खोमसि दफाफोर दंखुमायोमोन खोमसियै माने माखासे कमप्रमाइसफोरा जालांदोंमोनबा नैबेनि फिथाइखौ दिनै जोङो भुगिनो गोनां जामारदों नामा नैबेनि फारसे बारग' एक्स एनडिबि बिथांमोना रोखायै मोजाङै क्लियारै बुंलांदों आरो बिथांमोननि जितु मेम'रेन्डाम होनाय बेवहाय मा मा दंमोन मा लुबैदोंमोन एनडिबि हिसाबै बेखौबो बिथांमोना फोरमायलांदों आरो दिनै जोङो माबायदि खहा जादों जोंनि गेजेरावहाय आरो बेनि थाखाय जोङो दिनै उननि फिउचारखौहाय माबायदि नायहरनांगौ नैबेनि फारसे साननो गोनां सम जानानै फैदों आरो बेलाफारसेथिं दिनै जोङो थासारिफोरखौ नुदों गोबां नैबे साननैसो गोबां दावराव दावसि जानायखौ नुनो मोनदों बर' रावखौ लानानै दिनै बर' थुनलाइ आफादनि गेदेमाफोरा नैबेखौ नोजोर होदों जानांगौ थारैनो जुदि जोङो थाइजौखौ आइ होनना बुंनांगौबा आरो बिदिनो माखासे सोलाय सोल' जानायखौ नुनो मोनदों सोदोबफोरखौहाय जेरै इसिं न'खौहाय मा होननायमोन आरो
गोबां दङ दासान्दि नैबे ससियेल मिडियानि थ्रुयै भाइरेल जादों सासे फोरोंगिरिनि जितु गथ'फोरखौहाय फोरोंनाय समावहाय गोदान गोदान सोदोबफोर जितु सोदेरनाय जादों नैबेफोरनि बागै एसे भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों आरो थारैनो बियो जोबोद उसुबिदा खोनायो जितु जों जोनोमनिफ्राय खोनाफेरै राव बेफोरखौहाय खोनायोब्ला जेरै जायख्लंखौहाय माबा मा होनदोंमोन जायख्लंखौबो माने आलदा नाम दोननाय इसुंखौबो आलदा नाम दोननाय थाइजौखौबो आलदा नाम दोननाय थिग बेफोरबायदि माखासे सोदोबफोरखौ सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों थारैनो बेफोरो एक्चुअलि जोंनि बर'नि गुबै रावमारमोन नामा ना जोंसो खोनानायाव भुल जाबाय ना जोङो उन्दैनिफ्राय जोंखौ बिमा बिफाफोरा आबै आबौमोना गोरोन्थि फोरोंलांबाय नामा स' नैबेफोरो साननो गोनां बाथ्रा आरो बेलाफारसेथिं जों नुदों डाइरेक्ट नेग्लेक्ट खालामनाय जोंनि रावनि फारसे जितु 8th सिडिउलाव हाबखानाय मोनसे मर्यादा मोननाय राव बे माबोरैहाय दिनै जोङो जोंनि बिटिआर हालामावनो खोमोर जाफिननो गोनां जाबाय थाखो दिनै बे तामुलपुराव जितु हायार सेकेन्डारिनि गेटआवहाय लिरनाया खोमोर जानायल' नङा बेनि सिगांबो गोबां बिदि जाथाया जालांबाय माखासे अफिसफोरावहाय जों नुनो मोन्दों आरो बेनि बागै बिक्रम दैमारि आदायाबो गोख्रोङै बुंदोंमोन दिनै मोनफ्रोमबो अफिसफोराव जों बर' रावजों लिरनाय बर' रावखौ बेबहार खालामनाय जोङो नुनो मोनाखै होननानै बिथाङा रोखा फोरमायखादोंमोन थिग बेफोरनि जेंनाया दिनैनि नङा नाथाय बेफोरखौ आनज्रायनानै दिनै बेफोरखौ नेवसिना दोननानै जोंनि आफादफोराहाय बहा बेस्थ' जानानै दङ आं बुंनो सानो सेलिब्रेसन खालामनायजोंल' गिदिर बाथ्रा नङा सेलिब्रेसन खालामनानैहाय गोजोना फैबाय पिसआ फैबाय जोंनि गेजेराव थासारिया दिनै जोबोद मोजां जाबाय होननानै रायजो राजाफोरनो नैबे रं मेसेजखौ हरनानै दिनै रायजो राजाफोरा बेखौनो गनायना लासिगोन नाथाय मा बुंलांदों आदामोना नैबेखौ नोंथांमोना आङो दिन्थिगोन नोंथांमोना धैर्य थानानै बेखौ जोबजासिम नायलांजोब अब्लानो गासिबो खोथाखौ बुजिलांजोबनो हागोन जोहोलावजो मुंख्लंफोरनि गोथार सिमाङा केसेर हाब्रुआव गारजानानै दोनजानाय दिनैनि सान एनडिबिनि सोमावसारनाय अर्थात बर' हारिया जाथि बायदियै थांना थानो नागिरनायनि जि मोनसे दावहानि जारिमिन सोरजिदोंमोन बे जारिमिनाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा सुथुरजों बुख्रुबजानाय सुख्रुबजानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिन दा बेखौ दिनै जों बारग' एनडिबिआ सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों हाजार हाजार बर' आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांदों बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो ओरैनो दैयाव थांजोबनायनि दिन दिनैनि दिनखौ दिनै बारग' एनडिबिआ बुंनो बाध्य जादों आरो जों ओरैनो बुङाखै जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय जोंनि जि मोनसे गोथार सिमां दङमोन बे सिमाङा गासिबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखखौ दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों दिनैनि साना बर' जाथिनि थाखाय अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाखि मोनसे दिन होननानै दिनै बारग' एनडिबिआ बुंनो गोनां बाध्य जादों आरो दिनै बे आनलाखि दिनखौनो आरो दिनैनि बे दिनआव बर'नि गोथार बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि थांखिया थेर बेथेर जानाय दिनखौनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा सान्तिनि दिन होननानै दिनै बुंनो नागिरदों आरो बै दैदेनगिरिफोरखौ दिनै जोङो बुंनो हास्थायदों जाय बेक्तिफोरा दिनै नंखायखौ मिसा बाथ्राखौ दिनै बुंथाब सैथो होननानै देखायनो नागिरदों जाय दैदेनगिरिफोरा दिनै सान्ति फैबाय होननानै एनडिबिनि 34 बोसोर गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिनै असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बैबायदि दैदेनगिरिखौ दिनै जों बुंनो हास्थायदों जोंनि गेजेराव दिनै सान्तिया फैयाखै प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्तिया फैबाय नोंथाङा जि सान्तिनि बाथ्रा बुंबाय थादों जों बुजि मोनदों बारग' एनडिबिआ जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिबिआ बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन बै समनि बर' जोहोलावफोरा गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन बै समखौ दिनै नोंथाङा असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों प्रमद बर' दिनै जों नोंथांखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जे मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों सान्तिखौ दिनै रावबो मोनाखै प्रेक्टिकेल राव सान्तिखौ मोनदोंबा दिनै नों बेक्तिया मोनदों जायनि सिगाङाव दिनै एस्कर्ट खारदों जायनि उनाव दिनै एस्कर्ट खारदों जायहा दिनै हाजार हाजार कोटिनि दिनै बिगोमा जादों जाय बेक्तिया दिनै हाजार दिनै धन सम्पति खामायनो हादों बैबायदि बेक्तियाव नोंथांमोना दिनै सान्तिखौ मोनदों बेवहाय हारसिं मोननाय सान्तिखौ लानानै जोंनि समग्र हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव सान्तिया फैबाय होननानै बुंनायनिफ्राय दिनै प्रमद बर' नोंथाङा गोजानाव थानांगौ बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेरलेबसेबो सान्ति जोंनि गेजेराव फैयाखै प्रमद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों साहा खोन्दोआव थानाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों सान्तिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नायथां अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन
दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै व्यक्तिफोरनियाव सोंनानै नाय दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्थि जानानै दङ दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंनो हादों मा बिथिंजों दिनै नोङो सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ नोङो बुंनो नागिरदों NDFBनि जे मोनसे जाथिखौ फोथांना लाखिनायनि जि मोनसे दावहा बियो मोनसे असान्थिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों BLTनि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय जातिखौ फोथांनो नागिरनाय उपाय गैयैयाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों जोंनि नांनाया असान्थिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों नाथाय नोंहा खर' गैया नों बुजियाखै भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों जायनि थाखाय जोंखौ फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिग्नेटेड केम्पआव दोनदों जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिक्युटर भारत सरकारा जोंनो थिसनदोंमोन दिनै भारत सरकारा गनायदों गोबां बिउर'क्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों बर' हारिया बेबायदि मोनसे पर्जायाव मोनहैबायमोन जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला नोंथांमोना नाङामोनब्ला जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन समानो दिनै थिनदों बयबो दिनै रिकगनाइज होदों नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' NDFBआ हजम खालामाखै बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ जों दिनैनि तारिखाव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां खारन बे NDFBनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां पइन्टफोर जाय पइन्टसफोरखौ इन्टारल'किटरा एक्सेप्ट खालामदोंमोन सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा बे आंनि केपासिटियाव गैया जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गथै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमोन जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो हागौमोन दिनै जाय बर' इयुथ्सफोरा बेकारै दङ नोंथांमोननि बेबायदि समखौ दिनै प्रमद बर' बिथाङा लाबोदों होननानै जों दिनैनि तारिखाव बुंनांगोन बेबायदि समखौ दिनै साख्रि गैया मा गैया बेकार समखौ दिनै UG ब्रह्म बिथांमोना लाबोदों होननानै दिनै जों बुंनो गोनां जागोन खारन UG ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जों साबायखर होनांगोन रन्जन दैमारिखौबो जोंखौ गथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनानै मेगननि सेबनानै सुक्तियाव साइन होबाय होननानै बिथाङा बुंनाय व्यक्ति दिनै सानफाफिननाया मोजां सोर फावथिना खालामग्रा दैदेनगिरिफोरा दिनै जातिखौ मा लेभेलजों लांदों दिनै आलादा रायजोआ जुदि मोनोमोनब्ला बयबो रायजो राजाफोरा बिखा फोद्दांनानै थांनानै थानो हागौमोन बर'ल' नङा जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरा मोजाङै थांनानै थानो हागौमोन नाथाय बेबायदि जोंनि मोनसे मोन्थायखौ जोंनि उदैनि ओंखामखौ दिनै सोरबायदि व्यक्तिया नोंनिफ्राय सिख'नानै लांखो बेखौ दिनै नायफाफिननायनि सम NDFBआ बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकार आरो आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै NDFBआ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै ABSUआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव ABSUनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै NDFBआ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिजफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेया जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जातिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै NDFBआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनायदों बुजि मोन्दों प्रमद बर'आ BTCनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादगिरि प्रमद बर' BTCनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय NDFBनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथ्रुआ दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानसुआ बे खोथाखौ बुंदों भइसआल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म
बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावस्रि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय एलपि स्कुल दंमोन बेखौ सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मोबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफ्राबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना फैखो BSC लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन बेलटि आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै BTC मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मेडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ बिनि उननिफ्राय BTC खुंथाया मोजां बेखौ बुजि मोननानै पलिटिकेलि जों बेखौ लानांगोन इलेक्सन गेलेनानै जों बेखौ लानांगोन होननानै बिथांमोना नाजाबाय आरो BPPF बै समाव सोरजिबाय आरो BPPFनि गतै आफादगिरि नेहाथारिखौ सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारिसिम जों मोनथियो एबसुनि दैदेनगिरिफोरा लाबाय बेखौ बुजि मोननानै नांना फैनाय हाथियारनि संग्राम खालामना फैनाय हाग्रामा महिलारिया सिंगेल पि खालामनानै हारसिङै माने इलेक्सन गेलेनानै बिथाङा रुलिंआव थाबाय बै समनिफ्रायनो माखासे बर' रायजो राजाफोरखौ डेभेलपमेन्टनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा अर्थात बै समनि दैदेनगिरिफोरा बोखावनानै दोनबाय आरो बिदिनो हारिखौ खौसे जानायनि लामायाव बिथांमोना लाबोआखै NDBआ सभारान्टिनि थाखाय नांनाय जों जेब्ला हाग्रायाव दंमोन जेब्ला जों फर्मेल सिजफायाराव फैबाय अब्ला जोंखौ सोरखारा बुंबाय स्टेटहुडनि सायावनो नोंथांमोना रायलायनांगोन दे थिग दङ जोङो रायलायगोन बेबायदि जोङो आलादा रायजोखौ मोनफुंहोनो थाखाय जोङो गोसो होनानै जों सावरायदोंमोन स्टेटहुडनि सायावनो जोङो मेम'रेन्डामखौ लिरनानै भारत सरकारनो जों गथायदोंमोन जों मोनफुंहोनो नागिरदोंमोन जों नायदोंमोन बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारनाय समाव गोबां रायजो राजाफोरा ओंखारदों माब्लाबा राजा लामा जिरायथानांगौ होनबा लाख लाख रायजो राजाफोरा ओंखारदों मालाबा हाइवेआव जिरायथानांगौ होनबा हाजार हाजार रायजो राजाफोरा ओंखारदों थैनि सुहैनांगौ आलादा रायजो मोननो थाखाय होननानै बुंब्ला हाजार हाजार मानसिफोरा थैनि सुहैहोदों दिनै मुभमेन्ट दङ दिनै सोमावसारनाय दङ उमुक फोथाराव जमा जानांगौ होनना बुंबा हाजार हाजार बर' रायजो राजाफोरा जमा जादोंमोन बेखौ नायबिजिरनानै NDBआ बुजि मोनदोंमोन जोङो जाथिनि थाखाय गुलि अरनानै समायखिरा लानानै फैनाय मोनसे संगठन जों मानो कमप्रमाइज जानो जेराव रायजोआनो मेङाखै रायजोआ दिनै आलादा रायजोखौ जेरैखि जाया नांगौ होननानै एबसुनि मुभमेन्टआव ओंखारगासिनो दङ बेखौ बुजि मोननानै NDBआ आलादा रायजोखौ मोनफुंहोनो गोसो मोदोम जिउ होनानै जोंहा डेन्जारा दंमोनबाबो सिगनेटरि रन्जन दैमारि बिथाङा मिथिखागौ फार्स्ट ट्रेक जानानै कनभिक्ट जाबाय डेन्जारा बिहा दङ थेवब्लाबो बिथाङा गावनि बाथ्राखौ सानना लाफानो जेरैखि जाया रायजोनि आरो हारिनि लुबैनायखौ सुफुंनांगौ आलादा रायजोखौ दाफुंनानै होनांगौ होननानै NDBआ हमथाबनानै रायलायबाय थादोंमोन नाथाय बेयावबो नुबाय जोङो जाय संगठना दिनै खुनु इमारजेन्सि गैयामोन संगठन जोबलांनायनिबो दुलाराय बर' फरायसा आफादा गिनो गोनां जेबो गैयामोन बिथांमोना जेबो सिन्था गैया नेचारेल मोनसे संगठन जाथिया जेब्लासिम थागोन अब्लासिम बे बर' फरायसा आफादा थाबाय थागोन बे संगठननि दैदेनगिरिफोरासो जेबो इमारजेन्सि जेबो गिनो गोनां गैयै संगठननि दैदेनगिरिफोरासो दिनै हाखु दाखै बे ओंथि गैयै बिटिआर बायदि एमओएसआव दिनै हाखु दाखुयै साइन होदों आरो बेबायदि एमओएसआव गतै बर'नि नांग्रा आफादफोरखौ साइन होनो बाध्य खालामदों जोंनि जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ हाखु दाखु बख'ना लाना थांनानै मिथिया माया गोथां गोब्रामै दिनै सुक्तियाव खालामनायाव दिनै बाध्य खालामदों आरो बे जारिमिनखौ नायनानै दिनैनि तारिखाव बुंनो जोङो रोखा जादों जारिमिना दिनै फोरमायदों आलादा रायजो बर'लेण्डनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर हिसाबै गुबुना नङा दुलाराय बर' फरायसाया खिन्थु गावखौ दिनै एस्टाब्लिश खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिबो अर्थात एबसुनि गासैबो दैदेनगिरिफोरा नङा जिल्लानि दैदेनगिरिफोर आनसलिकनि दैदेनगिरिफोर इउनिटनि दैदेनगिरिफोर इभेन सेन्ट्रेलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो इन'सेन्ट बिथांमोना जेबो दाय गैया नाथाय प्रेसिडेन्टशिपआव जायहा बिबान लाबोदों बै व्यक्तिफोरा खिन्थु जोलैनि हांगार हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा खामानि मावबोदों बेखौ दिनै बानसुआ बुंनायखौ गाज्रि मोननो हागौ सानफाफिन नाय जारिमिना दिनै माखौ रोखायै फोरमायदों जों दिनै जारिमिनखौ बिथा खालामनानै बेबायदि बाथ्राखौ जों बुंनो गोनां जादों आरो दिनै जोङो खावलायनो हास्थायदों बर' रायजो राजाफोरा दिनै सिरि मोननाया मोजां सांग्रां जानाया मोजां सोर लिडारा दिनै जोंनि हारिखौ माबायदि जों लांगोन सोर लिडारा दिनै जोंखौ बेबायदि दुखु दाहायाव दोनदों दिनै बेखौ दिनै सिनाय मोननाया मोजां खारन NDBनि मेम'रेन्डामाव गोबां मोजां पइन्टफोर जाय पइन्टसफोरखौ इन्टारल'किटरा एक्सेप्ट खालामदोंमोन सेपारेट स्टेटखौ आं हाथ'वा बे आंनि केपासिटियाव गैया जेब्ला नोंसोर दिल्लीयाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारजों पलिटिकेलि टक खालामगोन बेयाव नोंथांमोना बार्गेनिं खालामनानै लायोब्ला बे नोंथांमोननि गोसो होननानै जोंखौ बुंदोंमोन बाखि जोंनि मेम'रेन्डामाव गथायनाय गतै पइन्टसफोरखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदोंमन जोंनि मेम'रेन्डामाव बर' रिजिमेन्टनि बाथ्रा दंमोन दिनै हाजार हाजार लाइमोनफोरखौ जोङो रिजिमेन्टआव थिसननो हागौमोन